জনাব নেকি এনি টাইম মোবাইলত ব্যস্ত হৈ থাকিব বিচাৰে গেম খেলে পঢ়া শুনা নকৰে মাক দেউতাকৰ কথা নুশুনে আৰু মাৰপিট কৰে এনেকুৱা বিভিন্ন কাৰণত তেওঁলোকক চিনাক্ত কৰি নাম প্ৰস্তুত কৰা थालिसोहाय माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय थ' मोनसेया जागोन जोंनि गथ'फ्रा बा साफ्रोमबोनि गथ'फ्रा दाना माने दानि गथ'फ्रा मबाइलाव ओरैबायदि थैसोमो मबाइल नायै नायै माब्लाबा ओंखामखौनो जानो बावगारो आरो फरायनो लिरनो बायो गथ'फोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनो नागिरा बिनि थाखाय मोनसे मोजां थिरांथा लादों आरो आसाम पुलिसा बे मोनसे आपडेट जागोन आरो नेक्स्ट आपडेटआ जागोन जे साननैसोनिफ्रायनो बावैसो साननैसोनिफ्रायनो बर' सासे हिन्जावसाया सासे उन्दै सिख्लाया बर' सिख्लाया माने हाबा जानानै 6 दिननि उनावनो खारनाय आरो बे खारनायनिफ्रायनो माखासे बाथ्राया दिनैसिमबो ससियेल मिडियायाव सावरायजागासिनो आरो सानफा मोनफा गोदान गोदान बाथ्राफ्रा माने बैसोरनि सायाव माने गोबां सावरायजागासिनो आरो दा बिनि माखासे आपडेट दा नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन कल रेकर्डनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननो आसाम पुलिसा मोनसे गेदेर थांखि लादों जे जाय गथ'फ्रा मबाइल नायै नायै थैसोमो मबाइल नायनानै जानाय लोंनाय आरो फरायनो बायो गथ'फोरनि बुंनायफोरखौ मानिया बिराद अख्रा जायो दानाथ' गासैबो गथ'फ्रा बेफोरबायदि जाजोब्बाय नालाय साफ्रोमबोनि गथ'फोरखौनो होनजायो मबाइल नङाबानो दलद थाला मबाइल मोनबासो मबाइल खिथिना होबासो दलद थायो नङाब्ला दुस्थु खालामसिगोन आरो फरायनोबो गोसो जाया मबाइल देखायाबानो आरो बिमा बिफाखौबो सान्ति दोना दा बेफोरबायदि माने साफ्रोमबो गथ'फ्रानो बेफोरबायदि जाजोब्बाय नालाय दा बिनिखायनो आसाम पुलिसा मोनसे थांखि लादों आरो बेफोरबायदिखौ एसे सलुसन खालामनो थाखाय बे गथ'फोरखौ मोजां खालामनायनि मोनसे टारगेट लादों दा नोंथांमोना ससे नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै ला आसाम पुलिसा मा फोरमायदों बिनि उनाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होगोन 10 জনৰ নাম আৰু ফটো আহিছে কি কাৰণত আহিছে জনাব নেকি এনি টাইম মোবাইলত ব্যস্ত হৈ থাকিব বিচাৰে গেম খেলে পঢ়া শুনা নকৰে মাক দেউতাকৰ কথা নুশুনে আৰু মাৰপিট কৰে এনেকুৱা বিভিন্ন কাৰণত তেওঁলোকক চিনাক্ত কৰি নাম প্ৰস্তুত কৰা হৈছে হয় নামবোৰ জনাই দিবচোন নামবোৰ নিশ্চয় জনাম প্ৰথমতে আহিছে লখিমপুৰ জিলাৰ কৃষ্ণমণি বৰা আৰু হিমাঞ্জলি চুটিয়া বৰাৰ সন্তান দেৱাংগনা বৰাৰ নাম আহিছে ভালদৰে পঢ়া শুনা কৰিব নিবিচাৰে এই কাৰণে নাম আহিছে গতিকে সাৱধান এই ভিডিঅ' চোৱাৰ পাছতো যদি ভাল হ'ম বুলি নকয় পঢ়িম বুলি নকয় তেতিয়াহ'লে আমি যি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে সেই ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিম আৰু এইখিনিতে আপোনালোকক জনাব বিচাৰিছো আপোনালোকৰ ঘৰতো বা আপোনালোকৰ ঘৰৰ আখে-পাখে যদি এনেকুৱা দুষ্ট ল'ৰা ছোৱালী আছে যিসকলে এনি টাইম মোবাইলত ব্যস্ত থাকিব বিচাৰে পঢ়া শুনা নকৰে মাক দেউতাকৰ কথা নুশুনে স্কুলত যাব নিবিচাৰে তেনেহ'লে আমাৰ লগত যোগাযোগ কৰক যিকোনো সহায়ৰ বাবে 7090014710 এই নম্বৰ যোগাযোগ কৰক নহলে হোৱাটছআপ কৰক আমি যি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে সেই ব্যৱস্থা আমি গ্ৰহণ কৰিম ধন্যবাদ थारैनो नोंथांमोना नुबाय बे जुदि थिरांथाया थारैनो जाय आसाम पुलिस जाय आसाम माने आरक्षी हान्जाया जे थांखिखौ लादों बेखौ जुदि मोजाङै मावफुंनानै मोजां लाइनाव जुदि गथ'फोरखौ लाबोनो हायोब्लाथ' बे माने जोबोद मोजां आरो बेवहाय खावलायदों सोरहाबाफोर जुदि बेफोरबायदि प्रब्लेमजों माने भुगिनांदोंबा बा गासैबो सोरबा न'खरा माने गथ'फ्रा बिराद अहंकार जादों बिमा बिफाजों नांलायो माने गेदेरफोरजों नांलायो रावनिबो बोसोन मानिया दा बेफोरबायदिखौ एसे सुद्राय होनो बा मोजां लाइनाव लाबोनो थाखाय नोंथांमोनाबो जुदि सानोब्ला बेहाय कन्टेक्ट नाम्बार होदों बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना माने खौरां लानानै दा बिसोरनि सायाव माने जनायनो हागोन आरो दा बेफोरबायदि दा बिसोरनिसिम गोबां माने गथ'फोरनि लिस्टआ ओंखारनानै दङ सोर गथ'फ्रा लेखा फराया मबाइल नायनानै थैसोमना थायो दा बेफोरनि लिस्टआ ओंखारदों दा बेखौ राहा लागोन होननानै आसाम पुलिसा फोरमायबाय अलरेडि नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंनो बुजिखाबाय आं नोंथांमोननो दा नेक्स्ट आपडेट होनो नागिरदों जाय बावैसो सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय सासे बर' आइजो खारनायनिफ्राय 6 दिननि उनाव हाबा जानायनि उनावनो सासे बर' हिन्जावसाया खारनायनि उनावनो गोबां बाथ्राफ्रा माने सिरियास बायदि सावरायजागासिनो आरो जै हौवासा नखरनिफ्राय दा एक्चुअलि बेवहाय मोनसे बाथ्रा ओंखारदों कल रेकर्डआव बै हिन्जावसाया माने सोरबा हिन्जाव गोनांखा
बा हिनजाव गारनाय दा सानै गथ' गोनां बेजों सोमोन्दो दंमोन दा बेफोरबायदि मोनसे गिदिर बाथ्रा ओंखारदों आरो बेयो थार ना नंखाय बेखौ सियर बुंनो हाया नाथाय बिनि सायाव मोनसे कल रेकर्ड ओंखारदों नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंग्रो खिन्थु सिङाव हाबनानै आं दासिमबो मोजाङै नायाखै आरो मानो होनबा गिना सोंहरबा हिनजावहाय साबसिन इयो जायो होननानै ना सोरबा भिडिअ बायदिसिनाफ्राव बा इउटुबफ्राव सोरबा गावनि लाबा लाबनि थाखायबो बारा खोथा बुङो नालाय खोथायाथ' बेनो इयो सिख्लाया थगायजोबनाय सब थगायजोबदो आरो फैसा लाना खारनायाबो नोंगो गावथ' फैसा लाङाखै होनदो हाबानिफ्राय आरो जर जबस्ति लायदो होनना बिमा बिफानाव बेसे बैसो जाखो बेसे माखो बिमा बिफाया 22 बोसोर जादों होननानै बुंदो जोंनि सिगाङाव आरो बिदि बुंनायनि माबा उनाव जों सार्टिफिकेट नायनो बिगोन आरो हिनजाव नायनो थांग्राया बिदि जादो हाबानि सानबेसे उनाव खारनाय होनदों 6 दिन 6 दिननि उनावनो बेनिफ्राय बिनि उनावसो जेनेबा दा गोसो थोनाय दङ बोराय हौवा होननानै बिदि मिथिबाय आरो ना उनावसो मिथिबाय थारमाने लेनदेना बे बोराय हौवायाबो लायाखैनो गावनि लोगोनोसो हैदोसो होननाय खोनाबावबाय दा र' क्लियार जाबाथाय खोन्थाहरगोन माने गावबो गावबो लायाखै लाबोआखै ओमफ्राय गावनिख्रुइ 20-22 बोसोरनि फिसाजो फिसाला दंखायो जायजों दा सन्देह खालामदों आरो ना बे हाबा जाखानाय आरो मानसिया हाबा जानाय हिनजाव थैजानाय आतसा हाबा जानाय हिनजाव थैजानाय ओमफ्राय दा बेयो जेनेबा एसे खोनादों आरो गावजों गाव खोनानाय नङा लायाखै बे माने गुबुननो हैनाय बेबायदि आरो ना सन्देह दं आरो बिदि सन्देहसो ना नंथारगौ सन्देह माने इथ' बाथ्रायाथ' क्लियारानो गावसोरसो लाबोआखै इ बाथ्राखौ दा आतसा बेनिफ्राय हिनजावसानि जायगाया बहामोन नबस्ति खलबारि दोन सारा नबस्ति खलबारि मुसलपुरनि बेसेबां गोजान जायो बागानपाराखै थांनांगो ओमफ्राय मैया हौवा जों ओमफ्य थांदों हौवा लागोना हौवायालाय हौवा गोदान ना जों लागोनि आरो हौवाया नोंसोर गामिनि आरो ना हौवाया काकलिगाव ना आफा काकलिगाव लिरो इसोरबो माथ' फुरानावलि ओमफ्राय दा मा लुगैदोंनो मैया नोंसोरदि थांदोंमोन न'खराव दा खारनायाव मा लुगैदों माने गावसोरथ' फिसाजोखौ खबर मोनखाना दोङो जोंनोसो खोन्थायाखै हौवासा हिनजावसा लागोफ्रा खबर मोननानै दङ हिनजावसा लागोनि न'आव हाबहैनाय जादोंमोन आरो मैया थांदो जोङो ओमफ्राय दा हौवासा लागोआ मा डिमान्ड खालामदों हिनजावसानिफ्राय हौवासा लागोआथ' एख' डिमान्डथ' खालामाखै खारनायाव मा लांफादों होनदों सिन्दुर फोथा हुगारना गालांदो जि माखायाव इनिफ्राय मंगलसूत्र खुना गालांबाय बायदिसिना खुजोबना गालांनानै फैसाखौल' उसुरगानिखौ लाना थांबाय फैसा बेसेबां लांखो आन्दासाव 20,000सो लांबाय खोमा 20,000सो लांदोनो ओमफ्राय गावहा दा बेलेग बायफिनहैजोबनानै आङो जेबो खुना गारबोआखै होननानै देखायफ्लाबाय आतसा माने भिडिअ होदों आरो बे गावजों फैदों आरो फेसबुकआव गाव होदो दा गावनि पेजाव फैदों आरो ना फेसबुकआव होदो गावनि फेसबुक आइडियाव होदों आरो ना आं दा गाव बहा दंहैनो आन्दासाव गावथ' जायबा हौवा इसोरनावनो दोङो होनना खोन्थाहरदोनो सोरबा नुनानै आङो भिडिअखौ नायनाय जायाखै भिडिअ मा होनदों बेलाय आं बिदि नङा इ हौवा गोदानानो आंखौ लोंनानै खन्थायबाय थादो मानो खन्थायनो लोङानो जानो फंबाया एसे एनै लोङो आरो बेखौ खन्थायाखैयानो थगायदो आरो इयो सप्ता खनसेयाव बिदि जायो सोरबा 45 बोसोर जाबाय लायोनो माने ओमफ्राय लोंनानै सिगांनि जेनेबा मा नायना फैखोयो नायहोलायनायाव देनाय नायहोलायखानायाव मा होनना फैखोयो जेनेबा सप्ता खनसेल' थानायावलाय बोरै आन्दाज मोनखो बेलाय थालिसोहाय इयो माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया फानग्राखा जायजोबो लेनदेन गोनांखालै ओइ गथ' गोनां हौवा बोराय बेफोरबायदिसो बे गाव हौवाया जायजों बहानि जायजों खारलांदों दा बेखौ बागानपारा बुग्लामारिनि बागानपारा बुब्लामारि माने बे दा बागानपारा बुब्लामारियाव दङ ना बहाबा बिसोरो भारा लानानै दंहैयो बुग्लामारियावनो नुदों होननानै सोरबा जोंहानि मादैनो खबर हरदोंमोननो नोंसोर माबार हिनजावफोर ज' फै होननानै इसा दा हौवाया पारमिसन होयिखाय थांथ'वासै जोंहानि दादाया पारमिसन होथ'वाखै नांथ'वा थांथ'नाङा होननानै ओरैनोथ' गोसारखाजोब्बाय जेरावबो इमान रावखौबो गोसोथोलायफेरनो रोङि आब्रा गथ'खौ इदि खालामना गालांबाय पापि हिनजावा
खोनथिनायाबो गावसा बिमादै मोनानो खोनथिबाय दालालिया गावथ' होनदो दालालिफोरा जबरदस्ति हरदो होनदो सेलखिनिया जबरदस्ति हरनाय हिनजावा इदि मोसाफैयो हाबायाव हौवाया दा हौवा गोदाना बेसेबां बैसोनि मानसिमोन 30 बोसोर होमबालाय बारा गिदिर नङामोन आरो ओहो इलाय आधार कार्ड साधार कार्ड होजोबबाय जोङो होमबाथ' 30 गिदिर बो नङामोन जागोन एसेबां गिदिर नङामोन 04011995 सुनि हिनजावहाय इयो बेनिफ्राय दा मोनोबा गाग्लि बुगोन आंखौ दा बायदि मोनबा नङा बेथ' नियम नङा नालाय हाबा जाखांनानै सोरजोंबा जेनेबा डाइभर्स खालामालासिनो बहाबा हाबा जाहैनांगौ बा जाहैनो हागोन बे नङा माने मोनसे नियम निथि थानांगोनथ' बेनिफ्राय दा मोनोब्ला मा खालामो बेखौ बिजिरलायदो मोनोबा एसे जोंहाथ' नांथारला बेखौथ' बहा लाबावनो माबा मोनसे थारमाने फाथैलाय बिसिनो होनना नेना दोङो दा गावसोर खबर हरथ'वाखै एख' जेराव सिरि थांना दोङो बेखौथ' आरो गावखौ लाबोफिनबा इयो दा सार्टिफिकेटखौथ' होबाय इयो गावनियाथ' दा आधार मथे खत्रल' जानाय होबाय थादो दा बिमा बिफाया दि मानो 22 बोसोर होनना खोन्थाखो नायनो थांनायाव इखोसो नांसिगो दा इफोरखौसो हमहैनांसिगोन दा थांखानाय मानसिखौ जुदि लाबोफिनोब्ला दावराव दावसिसो जाया होमबा नांथारा बेबायदिखौथ' लाबोनो हाला नालाय हिनजावखौ दा बेयाव भगबानबो जिखुनु जाया मोनसे नियम बानायनानै दाय फोनांलायनाय खालामनांगोन आरो बै नङाबा जाय हौवाया लांदों दा जाय हौवाजों बियो खोथा दंलायोमोन दा बिनि दायफोरखौ बै हौवाया बानस'नाय खालामबानो जाबायब्रा इदिनोथ' खालामनो नागिरबाय थादो दा हिनजावसा लागा जेबो मानसिफोरानो गैयाबा हिनजावसा लागा जेबो गैखायाबा एखन गैखाया न'ना न'ल'हाय होमबा नों इसर हिनजावसा लागोनाव नों थांनानै मायाव दाबि खालामनानै जेबोथ' खालामनो हाया नालाय एख' गैया इसानावसो जाय थांनांगौ हौवाया लादों बे हौवाया सिगांनो बे जुदि गाव दा इबा लादोंमोनब्ला लांनोसो लाखोना ना दोनैथ'दोसो इसो जाहैबाय बाथ्राया इखो लासैनो खबर मोनसिगोन दोनैथ'नायथ' खोथा गैया सासे हाबा जाखानायखौ सप्ता खनसेनि उनावनो लाना मानो खारनाय इयो लाना खारनांगो इयो बे लाना सदका हौवाया खारनायाथ' बै हौवाया लेंहराबाथ' गोसथोनाया लेंहराबाथ' बेबायदि बिनि गोसोआ सोलायानो जायामोन नालाय मानसियाबो हाबा जाखांबावनायसो हाबा जाखांखाबाय सोरो दासो मिथिजोब्बाय आगोलो 6 मास जायियावनो खारबोदोनो होमबा बे हिनजावसायाबो हाबा जाखांखाबावबाय 6 मास जायियावनो खारबोबायनो गामिनिफ्रा खोन्थाजोब्बाय बे बेबायदिसो सुनिखौनो नाङैदो इसा आरोबावबो खारबावबाय होमबा खारबावबाय मानसि जायाहाय इदिनो खायो खारलुं होमबा हिनजावखायो बेखौ गामिनि मानसिफोरा मानो खोन्थायासै सिगाङावलाय हिनजाव नायनो थांबा खोन्थायासै मिथिया दासो जेनेबा खोथाया ओंखारफैबाय आरो ओंखारफैबाय दा गामिनि मानसिफोरा बुंदों दे सिगाङावबो हाबा जाखांखाबायनो बहा जानायमोननो बेयो बहा जानायखौ खोन्थायासै मोजां रायज्लायजोबनाय जायासै जिखुनु बेबायदि दा खोनादों आरो गामिनिफ्राय हाबा जाखानाय बेलेगाव हाबा जाखांखाबावबाय बेलेगाव हाबा होननानै जाखांखानायसो अब्ला माथो होनबा ओरैसो सन्देह खालामनांसिगोन बा ओरैसो साननांसिगोन जोङो बिदिनो हाबा जायै फैसा लाखुमाना फैसा खारनाय लानानै खारनाय इदिसो खाबाय हिनजावा सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनाय सोरनिबा लाइफखौ माने गोसोम दागो खालामनांनाय इदि जाना आरो इनिया दा लहरिया इनिफ्राय बै गथ' 2 3 गोनांजों लेनदेन लाखिनानै इसोरबा बोराय नंला आरो इनिबा बाबा बेखौथ' मोनगोन बेथ' एसां गोजानावथ' गैया नालाय जायगानि खासो नालाय नङा होमबा सानबेसेथो बहा खारखोमाना थानो दिल्ली मुम्बाइ जेरावखि थाया दानि जुगावथ' मिथिखायो नङा होमबा जिखिजाया बेखौ मानसिखौ मोनोब्ला बेखौनो खालामदो जाय मानसिया बेखौ लेंहरदोंमोन सासे हाबा जाखानायखौ बा बिनि गोसोखौ सोलायहोदोंमोन जायबा बिदिनो खालामनांसिगोनथ' र' लानो नागिरदों बेखौ खालामबानो जाबाय फाइनफोर फोनांबानो जाबाय बेनिफ्राय नोंसाथ' माबा एक्सेप्ट खालामफिननोथ' हानाय नंला नालाय हाया आरो इनिख्रुइ मायबा गिदिर कान्द' खालामना थांगोन एबार बुथारनानै खारगोन हौवाखौ बाब जारलासो दे गिनांगो हिनजाव लानायाबो आजिखालि बाय सानै हयै दे होमबा नायदो उनाव दे खबर हरलायसिगोन दे लोगोफोर थारैनो नोंथांमोना कल रेकर्डआव माखासे बाथ्राफोरखौ खोनानो मोनदों बेयाव मोनसे बाथ्राया ओरैबायदि ओंखारदों जाय हिनजावसाया गारनानै खारलांनाय 6 दिननि उनावनो बेयो गुबुन सासे सोरबा हाबा जाखानाय हौवाजोंबो सोमोन्दो गोनां बा बेजों खारनानै दंहैयो होननानै बुंदों आरो मोनसे बाथ्राया ओरैबायदि ओंखारदों
जाय हिन्जावसाया देहायारि सोमोन्दो बा देहानि फालांगि खालामो नैबे बाथ्राया हले बिराद गिदिर आरो गोबां साननो गोनां जाबाय थारैनो जुदि बै हिन्जावसाया बेफोरबायदि लाइननिबा बे हले हिन्जावसानि सायाव माने गोबां माने सानजाथाव आरो बे हिन्जावसाया माने सोंखारि जाथाव जागोन आरो जुदि गल लिखितआव बुंनाय बे जुदि नङाब्ला जुदि नंखायब्ला बेखौ जुदि ओरैनो बिनि मान सन्मानखौ जानाय हिसाबै दा बेखौ माने लाजि फोनांनाय हिसाबै जुदि नंखाय बाथ्रा बुंदोंब्ला बियो फानो मायो अनेक बायदिसिना बुंदोंब्ला बे हले बुंग्रानि बिराद गिदिर गोरोन्थि जागोन आरो नाथाय बियो बेसेबां सियर बेसेबां नंखाय बेखौ दासिमबो मिथिजोबाखै कारेक्टआ मबे इनकारेक्टआ मबे सैथोआ सोर नंखाया सोर आरो हौवासानि नखरनिफ्राय गोबां क्लियारिफिकेसन स्टेटमेन्ट होनायखौ नुबाय थादों जुदि हिन्जावसानि नखराबो फोरमायनायब्ला बेहाय माखासे क्लियार बाथ्राफ्रा जागौमोन नाथाय हिन्जावसानि नखरनिफ्राय दासिमबो क्लियार बाथ्राया ओंखाराखै दा हिन्जावसायाबो बहाबा थाखुमानानैसो दङ दा न'नियाबो नागिरनानै मोनाखै दा गावबो बहा दङ न'नो खोन्थादोंना खोन्थायाखै बेखौ मिथियाखै जुदि खोन्थाहरदोंब्लाथ' नखरनिसो बाथ्रासै दा बेफोरबायदि दा माने गोबां सिरियास आरो नंगौ नङा आरो बैसोनि बाथ्रा जादों दा बैसो आरो गोदान गोदान मोनसे माबाफोरा ओंखारगासिनो हिन्जावसानिखौ सोरबा 21 होनदों सोरबा 22 होनदों बबे मोनसेया कारेक्ट बेखौबो होनो हायाखै नाथाय हौवासानिया हले सियर जाबाय आरो हौवासानिया 30 बोसोर आरो 30 बोसोरा जाहैबाय सेंग्रानि बोसोरबोला 30 बोसोरा हाबा जानायनि कारेक्ट माने बोसोर आरोना 30 बोसोर 35 बोसोरसिम हौवासानि हाबा जानाय कारेक्ट बोसोर जायो ओमफ्राय हिन्जावसायाब्ला 25 22निफ्राय 25 बेफोरसिम जुदि जायोब्ला बे हाबा जानायनि माने कारेक्ट बोसोरा जायो दा बेफोरबायदि आरो नुनायावथ' हौवासाखौ इसेबां माने काराबो नुवाखै बेफोरबायदि आरो फोरमायनाय बायदिब्ला गोबां पस्ट होदों हौवासानि सायावबो सोरबा सोरबा हौवासाखौ मोजां मोनग्राया दा लोगो फागो बेफोरबायदि सिनाखिफोरा दा हौवासायाथ' बेफोरबायदि गाज्रि खामानि मावफेरा बेफोरबायदि नङा नर्मेल जोबोद माने नर्मेल मानसि आरो नुनायावबो नर्मेलखौ नुखादों रायलायनायफ्राबो जोबोद माने थान्दा दा बेफोरबायदि नुदों आरो दा साइजआ एसे सोरबा सोरबाया देरफुंगा जायो नालाय एसे बुहाहा साइजखाय बोराय साइज नुदों दा आं डाइरेक्ट बुंबाय आरो बाथ्राखौ थारमाने बैसोआथ' बांद्राय जायाखै 30 बोसोरा एसेबां गिदिर बैसो नङा बे सियर माने हाबा जानायनि कारेक्ट इयार्स आरो दा नेक्स्ट आपडेट मा मोनोसै आरो दा बेफोर बाथ्रायाथ' गोबां सावरायजानांगौ जाहैबाय नखरनिफ्राय हिन्जावसानि नखरनिफ्राय जुदि मा आपडेट हिन्जावसानि नखरा मा फोरमायनो सानो दिनैथ' बाथ्राया बिराद गिदिर ओंखारबाय हिन्जावसाया माने बेफोरबायदि फालांगि खालामग्रा देहानि फालांगि खालामग्रा गुबुनजोंसो खारना दंहैयो नैबे बाथ्राया माने बिराद गिदिर बाथ्रा आरोना बे ओरैनो बुंलाबायनाय बाथ्रा जानाय नङा आरो थ' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव मा ओंखारो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन थ' बेवहाय नोंथांमोना कल रेकर्डआवनो गासैबो बाथ्राफोरखौ बुजिजोबखादों बेवहाय आं बांद्राय बाथ्राखौ बुङा थ' आं फार्स्टआव जे नोंथांमोननो फोरमायदोंमोन माखासे उन्दै उन्दै गथ'फोरा फरायनो बायो मबाइल नायै नायै मबाइलाव थैसोमना थायो गोदोफबना थायो बैफोरबायदिनिफ्राय माने सांग्रांथि होनो थाखाय आसाम पुलिसा जे मोनसे थांखि लादों थिरांथा लादों बिनि सायाव जुदि नोंथांमोननि गथ'फ्राबो जुदि बेफोरबायदि बिमा बिफाजों नांलायो दा गिदिरफोरजों नांलायो रावनिबो खोथाखौ खोनासङा जुदि बेफोरनिफ्राय एसे माने मोजां खालामनो बा मोजां लेभेलाव लाबोनो सानदोंब्ला नोंथांमोनाबो खौरां लानो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना अलरेडि आं सिगाङावनो होखानाय दङ नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बाराव थांनानै खौरां लायब्लानो जाबाय थ' नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो शेयार खालामगोन टाटा बाय बाय